गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय बावैसो एबा 15 सेप्तेम्बरावसो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव बिटिआर ओनसोलाव फिन बर'फोरनि गेजेराव आखायाव हाथियार दैनानै सोमावसारग्रा गोदान ULB आफाद जोनोम जाफिनदोंमोन। नाथाय बे समाव खौरां मोननो हानाय बायदिब्ला ULBनि सा 7 सोद्रोमाफोरा दिनै उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानायाव गावसोरखौ गथायफैबाय होनना खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि बे खौरांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोसावना होनाय जादों। आसामाव खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिया फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजासिगोन। बिनि गेजेराव 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबावबो उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजानो थांगासिनो दङ। मख'नो नांगोनदि मैया बिसायख'थि आय'गआ बिसायख'थिनि खालार फोसावनायनि उनावनो तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिसायख'थिखौ लानानै दोलोनि गेजेराव राजखान्थिनि गुदुं बार बारनायखौ नुनो मोन्दों। मख'नो नांबावगोनदि तामुलपुर बिधानसभा बियाबाव दासिमबो रावबो दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो सोर सासेया बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन बिनि दासिमबो मुंखौ फोसावनानै होनाय जायाखै। बिनि गेजेरावनो नुनो मोन्दों जे दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरानो लानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बाहागो लानो गोसो जानायखौ मिन्थिनो हादों। बिनि गेजेराव रायखांनो हायोदि तामुलपुर बिधानसभा बियाबाव UPPL दोलोनिफ्राय जलेन दैमारि, राफेल दैमारि, रिलन मोसाहारि, जितेन मोसाहारि, मेसर बर', फनिन बर', खादेश मोसाहारि, सनेश्वर बर' आरो बिनद बर' बिथांमोना बिसायख'थियाव बाहागो लानो गोसो जादों एबा टिकेटनि दाबिदार होननानै मिन्थिनो हानाय जादों। बिनि बेलायाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ सासेया मोननो हागोन बेखौ फोरमायथ'वाखैब्लाबो नाथाय बिजेपिनि हादरसायारि आफादगिरि बबिस कलिताया UPPL दोलोआव बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय जायगाखौ मोननो हागोन होननानै मिन्थिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं मख'नो नांगोनदि बिजेपिनि माखासे मददगिरिफोरा तामुलपुर बिधानसभा बियाबनि दाब दाब जायगानि बिफां, मोब्लिब खुन्थिया, चक बाजारफोराव तामुलपुर बिधानसभा बियाबनि बारग' MLA थामहिनबा बिजेपिनि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिनो तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय उफ्रा बिसायख'थियाव बिजाथि मोननो नांथारगोन होननानै पस्टार सिथाबनायखौबो नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं आरोबाव बेरेखा दोलो थामहिनबा BPFनि आफादगिरि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङाबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायलायखांनायनि उनाव तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा बियाबफोराव बिजाथि फसङा होननानै मिन्थिनो हानाय जादोंमोन। नाथाय बे समाव खौरां मोननो हानाय बायदिब्ला BPF दोलोनिफ्रायबो चिन्नाकान्त बसुमतारीखौ बिसायख'थियाव बाहागो लागोन होनना खौरां मोननो हानाय जादों। रायजोनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मोनसे गोदानै SOP फोसावनानै होबाय। गोदान SOP बायदियै फैगौ अक्ट'बर दानाव रायजोनि गासै सोलोंथाइ फसंथानफोरा खुला जासिगोन। मख'नो नांगोनदि गुदि फरायसालिफोरखौ लाजेननानै गासै फरायसालिफोरखौनो आसाम सोरखारा फिन खेवनो बिथांखि लाबाय। मोनथिनो मोननायाव गुदि फरायसालिफोरखौ एबा थाखो 1 निफ्राय लानानै थाखो 5 खौ फैगौ 19 अक्ट'बरनिफ्राय फिन खेवनो होनाय जासिगोन। बेराफारसेथिं गेजेर फरायसालि एबा थाखो 6 निफ्राय लानानै थाखो 8 सिमनि फोरोंथाइ होनाय फसंथानाबो फैगौ 19 अक्ट'बरनिफ्राय थामहिनबा फुजा जोबनायनि उनाव खुलिफिनसिगोन होनना फोरमायथियो। नाथाय मिन्थिनो मोननायाव सप्ता मोनसेयाव सानथामै फोरोंथाइ होनाय जागोन एबा फोरोंथाइ होनाय जागोनब्लाबो सेथि थाखोआव एबा मोनसे सेक्सनाव सा 30 फरायसाफोरनि गोबां फरायसाफोरखौ फोरोंथाइ होनायनि गनायथि मोननाय नङा। बिनि अनगायैबो फोरोंगिरिफोरा गुदि फरायसालिफोराव फरायसाफोरखौ नारसिननानै फरायसालियाव फैनो एबा सोलोंथाइ होनो मोननाय नङा। गुबुन फारसेथिं सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायबावनाय बायदिब्ला कभिड-19नि नेमखान्थि फालिनानैसो आरो गासै फरायसालिनि फोरोंगिरि गासै मावथिफोरानो कभिड-19नि भेक्सिन लाजानो नांथारगोन। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि एबा आथिखालनि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा गावनि MLA बिबानखौ एंग्लायबाय। मख'थावनादि बिथाङा थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव माजुलि बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनानै MLA मासिखौ देरहालांनो हादोंमोन। नाथाय बिथाङा थांनाय समबारखालि लांदां जानानै थानाय रायजो सभानि उफ्रा बिसायख'थियाव गुबुन दोलोनिफ्राय बादायारि गैयैलाय बिसायख'थियाव बादायलायनाय गैयालासे बिथाङानो देरहालांनो हादोंमोन। बिनि उनावनो बिथाङा मैया मंगलबारखालि MLA मासिनि बिबानखौ एंग्लायबाय होननानै खौरां मोननो हादों। बिथाङा गावनि मासि एंग्लायनाय खौरांखौ आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनो इमेलनि गेजेरजों फोरमायहरदों होनना मिन्थिनो हादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। आसामनि मावबादि हाथियार लानानै सोमावसारग्रा आफाद एबा नक्सालि उदखारिनि जौसिन दैदेनगिरिया आसाम पुलिसनि सेराव दिनै गावखौ गथायबाय। मख'नो गोनांदि मावबादि आफादनि जौसिन दैदेनगिरि थिंगराज अरांआ गुवाहाटीआव आसामनि जुनिया ADGP हिरेन नाथनि सेराव गावखौ गथायो। मोनथिनो मोननायाव थिंगराज अरांआ आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि मुगथला गामिनि थागिबिमोन।
बिथाङा थांनाय 2006 मायथाइयाव हाथियार लानानै सोमावसारग्रा मावबादि आफादाव हाबदोंमोन। खोथावनादि बिथाङा मावबादि हाथियार लानानै सोमावसारग्रा आफादनि ब्रह्मपुत्र बराक सेरफांनि जौसिन दैदेनगिरिमोन। दानिया गुबुन खौराङाव फैदो। तेजपुर मुलुगसोलोंसालिनि सा 7 फरायसाफोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। मोनथिनो मोननायाव तेजपुर मुलुगसोलोंसालिनि केम्पासआव कभिड-19 नि आनजाद खालामनाय समावनो सा 7 फरायसाफोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। मख'नो नांगोन दि रायजो सोरखारा UG आरो PG नि जोबथा बोसोरनि फरायसाफोरखौ थाखो खथायाव थानानै सोलोंथाइ लानो गनायथि होनायजों लोगोसे हस्टेलफोरखौ फिन खेवनो गनायथि होनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि सा 107 फरायसाफोरखौ कर'ना आनजाद खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो सा 7 फरायसाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभखौ मोननो हादों। दानिया आरो फैबावदो आसामनि ट्राइबेल हारिनि मोनसे खौसेथि आफाद एबा अल आसाम ट्राइबेल संघआ रायजोनि गेजेराव थानाय ट्राइबेल ओनसोलनि गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव STP नि थाखाय लांदां जानानै थानाय 700 मासिफोराव फोरोंगिरि मासिफोरखौ आबुं खालामनो थाखाय रायजोनि सोलोंथाइ बिफानखौ खावलायहरदों। बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला गोदान सोलोंथाइ बिथांखि खान्थिनि बायदियै उन्दै गथ'साफोरखौ गुदि आरो गेजेर फरायसालिसिम गावबा गावनि जायगायारि एबा बिमा रावजोंनो फोरोंनांगौ बे राहाखौ होनो नांगौ होननानै बिथांमोना बुंथियो। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।